प्रिया बसुमतारी सानैसोफोर नांदों आरो थांनाय बोसोराव लोमजानानै होनानै आङो पारसेन्टआ 42 मोनदोंमोन। मेट्रिकआव 42% औ सेकेन्ड डिभिजन। दा बेबायदि बेराम जानानै नोङो फरायनो गोसो जायोमोन? दाबो फरायनो गोसो। जानायाथ' बिदिनो लासै सिगाङाव एसे लोमजाग्रोबाय ओमफ्राय उनाव आथिं बुबाय आरो उदैयाबो एसे देरबाय आरो औ नायबाय। डक्टराथ' बिदिनो सोरबा आलदा बुङो सोरबा आलदा बुङो खुनु हमजोबनो हाया आरो। 18 इयार्स जाबाय। औ बिदि लोमजानाया आङो बिदिनो मास मोनब्रैसो जाबाय आरो बिदि। औ आथिं बुजोबनानै दं। लासै लासै बुदों। रोदाखौ बोरैबा बख्रबनाय बायदि मोनसे आरो दा गुसुं गुसुं आथिंखौ। उदैखौ बोरैबा थुम थुम नारथुमबाय थानाय मोनो आरो। एसे जायो। मुलिया जादों। बङाइगावआवबो नायबाय आरो क'क्राझारावबो नायबाय काजलगावआवबो नायबाय आरो। औ सिगाङाव सिलिगुरियावबो थांदों। औ हिसाबै दा नोंनि बेरामखौ फाहामनो थाखाय रायजो राजाफोरखौ माबायदि हेफाजाब खालामजानो नोंखौ थाखा फैसा खालामनानै हेफाजाब खालामनो लुबैयो? औ आं बिदिनो सानो आरो थाइसे थाइनै अननानै सोरबाफोर हरोबा अनसुंथाइ लुबैदों आरोखि। हामगोन होननानै औ बे जिउआव फरायनानै साक्सेस जायोब्ला माबा मोनसे जानो थांखि दंनायाथ' दङमोन दा बेमार जानाय हिसाबै गोसोफ्रा बायग्लिलांबाय आरो। गारजेन जानायखौ आं फोरमायनो सानदों जे सत्र सिंहनि फिसाजो प्रिया बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेमार गोलैनानै दं आरो न'खराथ' नोंथांमोना नुबायानो 7 गथ'फोर दं। दा फारसे जायोबा ओरैहाय बेमारनि बाहागोआव थोहैया, फारसे ओरैहाय गारजेनाबो बाहेरायाव थांनानैबो खामायनो उसुबिदा जाहैबाय। दा बेनिखायनो दा जिनाखि प्रिया बसुमतारिनि जिउआ बेमारा आइ आफानि अनसायनायजों जाहाथे हामो आं बेखौनो गामिनि गारजेन जानानै आंखौ खावलायनो नागिरदों। जाहाथे बिथांनि फरायनाया जाहाथे जिउआ गोदान बिथांनि जिउआव गोदान बेमार आजारजों जुदि हामनानै मोजाङाव अबस्थायाव फैबा बिथांआबो सासे फरायनानै सासे मोजां मानसि जानो हाथों आं बेखौ आसा थियो। बेखायनो गासै रायजो राजा आइ आफाफ्रा बिथांखौ अनसायोबा जाहाथे गरसे गरनै जा हायो अनसुंथाइ हरनो आं खावलायदों। जाहाथे बिसोरनि जिउआव थांना थायोबा बयबो रायजो राजाफ्राबो आसिरबाद होनायनि गेजेरजों बिथांमोनहाबो जथेस्थ' पुण्य मोनगोन आं बेखौनो मिजिंथिदों। दा बेनो आंनि फंनैसो न'खरनि गारजेनाबो बुंलांखाबाय आरो आंबो गामिनि गारजेन जानानै बिथाङा थांनाय बोसोराव मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव खालामदों। दा बेनिफ्राय फार्स्ट डिभिजन जाखांनायनि उनावनो बिथाङा बेमाराव गोलैदों। दा बेमाराव गोलैयै नै दा एसे अबस्थाया बारा जालांबाय। दा बेमारा माब्लानिफ्राय जानाय? फ्राय जानाया सिरासआ 6 माससोआनो जाहैबाय आरो माने जानाया सिगाङावनो एसे जाबाय थाखादों। बेनिफ्राय आरो नायबाय थाबाय डाक्टार अजा होसोबाय न'खरनि हालोदा गैयि हिसाबै दा मोजां डक्टराव सोनो हायाखै। दा बेनि थाखायनो नैबे प्रेसमेन्टनि गेजेरजों आं गासै रायजो राजाखौ खावलायनाय थादों आरो जाहाथे बिनि जिउआ मोजाङै फैफिननो हायो आं बे खावलायनाय।
बे रायजो राजानि अननाय मोनबा हाममारगोन। अननाय मोनोबा हामनो हागौ रायजो राजानि अनसायनाय बा इसोरनि अननायजों जाहाथे बिसोरनि जिउआ हामो बेखौ मिजिंथिबाय। बेसेसो फैसानि गोनांथि? फैसानि गोनांथियाथ' दा आजिखालिनि माबाखौ नायोबाथ' गैयाबाबो 3-4 लाखनि माबायाव गोनांथि जादों आरो दा। सरकार जिथु जोंहा बिटिआर सरकार दङ दा जोंनियावबो बेफोरखौ नायनायनि मोनसे थायो हिसाबै सरकारनि मानसिफोरखौ आरो बिबानगिरिफोरखौ नायजानो मा लुबैयो? सरकार हिसाबैथ' बेखौ नायनाया गोनांथि दङ आं सानो, नाथाय खावलायनाय जायाखै दासिमाव। नाथाय दा नुनायनि प्रेस मिटनि गेजेरजों बा मिडियानि थ्रुयै नुहैयोबा जाहाथे सरकाराबो अनसायो आरो गासै रायजो राजाफ्रा अनसायो बेखौ खावलायो। नोंथांनि फिसाजोआ मास मोनथाम मोनब्रैनि आवगाय लोमजानानै दङ। दा माबायदि थासारियाव लोमजादों आरो माबायदि बेरामजों भुगिनांदों? आं सेस्था खालामदोंमोन खालामनो, नाथाय न'खरावबो बेफोरबायदिनो आंहा थाखा फैसानि प्रब्लेम, थाखा फैसानि सायावसो जाजोबो नालाय। डक्टरनाव सोबाथ' एसे एनै थाखा फैसाजों जाया आरो बयबो मिथिखागौ। आं दाख्लैबो बङाइगावआव लांदोंमोन, थाखा हायैनि थाखायनो आङो लाना फैनांदों बे गथ'खौ। नोंथांनि न'खरनि देरसिन फिसाजो नामा? आंनि देरसिन फिसाजो। क'क्राझाराव बिमायंनाव थाहैदोंमोन फरायनो, आरो फरायबायबो खुनुरुखुम सेमोननो मेट्रिकखौ पास खालामदों। लोमजानानैबाबो खस्थ' मस्थ'यै पास खालामदोंमोन। दा गावनि बेमारा बारा जानाय हिसाबै बियो स्कुल तिस्कुल गारनानै दा न'आव थाफैनाय जादों आरो। फिसाखौ लानानै नोंथाङा फिसानि सायाव माबाफोर सिमांफोर दङ नामा? आंहाथ' सिमां दंमोन, नाथाय दा बेफोर सिमाङा गासिबो बायग्लिलांजोब्बाय। बबे डक्टरनाव दिन्थिनाय जाखो दासिमहालागै? फार्स्टआव लांबाय सिलिगुरियाव, बे बिमायंनाव थानाय समावनो लांदोंमोन। बावबो हाबफुङाखै आरो हाया होननानै मिथिखायो डाक्टारफोर। थाखा फैसानि सायावबो जाहैबाय। ओमफ्राय बिनि सेकेन्ड क'क्राझाराव लांबाय, क'क्राझारावबो हरनै थाहैबाय, बिसोरबो सारेन्डार। बे थाखा फैसानि जेंनायावसो मोजां डक्टरनाव दिन्थिनो हायाखै। औ, बे थाखा फैसानि थाखायनो फुरा ट्रिटमेन्टखौ लाजोबनो हाया जाहैबाय। आद्रा रायजो राजाफोरा जाबाय। अननानै माखासे थाखा फैसाजों हेफाजाब खालामोबा हामगोन नामा? निस्सय हामगोन। आं थाखा फैसा जा थाइसे थाइनै अननानै रायजो राजाफ्रा अनसुंथाइ होयो, बा एसे रां रुफा मोनोबा आं फिसाजोखौ फाहामनो आंबो सेस्था फिसाजोखौ हामजानो लुबैदों। हामजानो लुबैयो आरो निस्सय हामखागोन। आं दा थाखा फैसा हायिनि थाखायसो बेखौ आं देखायनो हायाखै नालाय। मा गामि गोलैयो? मा एरिया गोलैयो? जोंना सान्थिपुर नांदरबारि। दा थाखा फैसानि आंखालाव नोंथाङा गंग'ना थानांनाय हिसाबै सोलिफु सरकारनि सायाव माबाफोर खावलायनो सानो नामा? आं सरकारनाव खावलायनोखौ सानो, नाथाय दा सरकारा बेफोरबायदिनि थाखाय एसे एनै आं अनसुंथाइ बिनायखौ सरकाराबा गनायगोन ना गनाया। मोनजानो लुबैयो। आंथ' एसेबाबो आं लुबैयो आरो। रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो मा खावलायो? रायजो राजाफ्राबो आंनि फिसाजोनि थाखाय हेफाजाबखौ होनांगोन आरो एसे एनै मदद खालामफानांगोन, बेखौ आं लुबैयो। जाहाथे आंनि फिसाया मोजां हामो एबा गावनि जिउआ थांनानै थायो, आं बेखौ लुबैयो आरो। नोंनि फिसाजोखौ नायनायाव नोंनि हा हु बा सम्पतिखौ फाननांदों नामा? आङो 4 बिगा फाननांबाय आरो दा गासिबो बन्दकआव दंजोबो। राहाया गैला आं दा। आरो हनै आं बेमारखौ गारनानै बाहेरायावबो आं खामानि मावनो हाया जाबाय, ओंखारनो हाया। दिनैबो आइयै गाबोनबो आइया, बेखौ गारनानै आं मालाय बोरै
दाबसे दाबसे हाजिरा खामला मावनोबो आंहा खुनु गोजोननाय गैया आरो। ओरैनो डक्टरा नोंथांनि फिसाजोनि लोमजानायनि मा बेराम जादों होननानै फोरमायदों? डक्टराथ' होनदों दाख्लै आगस्टिनाव लांनायावबो माने दैया जमा जानानै किडनियाव सिथाबहैबायमोन। ओमफ्राय बिनि थाखायनो बिनि दैखौ बख'नांगौ होननानै बै सेलेन बथल गंथाम दैखौ बख'दों। ओमफ्राय आथिङा होमबाबो बेनो बे थादों। जायखिजाया बे उदैफ्राबो एसे मोजां जादोंमोन आरो। ओमफ्राय नोंसोर थाखा फैसाखौ हायोबा थादो आरो नोंसोर थाखा फैसा हायाबा नोंसोरखौबो रिलिज होनोसै होनबाय। आंनाबोथ' बेखिनियावनो थाखाया जोबहैबाय हनै। थानाय जानाय ओमफ्राय बाहेरायाव थांनायफ्रा माबायदि उसुबिदा जायो? बेमारिया लांनांगौ, बोनानै लांनांगौ आखाइजों थाबायनो हाया, हारसिं थांनो हाया। जेबो सक्तियानो गैला बेनाव। आरो आथिंफ्राबो हनै जेरखम जालांबाय।